हेलो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मिथिनो लागोन जाय बुहुमनि सबसे पावारफुलसिन हादोरनि गेजेराव बेबो मोनसे हादोर बेनो जादों फ्रान्स। दानि आं जागायदिनि फ्रान्सनि अफिशियेल नामानो जादों फ्रेन्स रिपाब्लिक। बे फ्रान्सआव दा गासै 6.71 क्रर पपुलेशन दङ। ओमफ्राय फ्रान्सनि पपुलेशन डेन्सिटिया मा 119 पर स्क्वायर किलोमीटर माने मोनफ्रोम से किलोमीटराव मा फ्रान्सआव 119 जन मानसि थायोनो। ओमफ्राय फ्रान्सनि बांसिन मानसिफ्रा मा टाउन एरियायाव थानो बांसिन मोजां मोनोनो। बेनिनो 82% मा टाउन एरियायाव 18% मा गामि एरियायाव थायो होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन मा मानसिफ्रा अबे हादोराव बेरायनो थाङोनो बेनो जादों फ्रान्स। माने फ्रान्सआव बहुत टुरिस्ट थाङो। बेनि थाखायनो मानि थाखाय थाङोनो मानोना फ्रान्सनि बारहावाया माने नायनो आरो बे हादोराव नायनो अनेक बायदि समायना बुस्थु दं। बेनि थाखायनो फ्रान्सआव बोसोराव 7 कौटिनिफ्राय लानानै 8 कौटिसिम मानसिफ्रा बेरायनो थाङो, जाय फ्रान्सनि पपुलेशननिफ्रायबो बांसिन। आरो फ्रान्सनि हिन्जावफोरखौ माने वर्ल्डआवनो अनेक स्टाइलिश होननानैबो मिथिनाय जायो मानोना आरो फ्रान्सनि हिन्जावफोरखौ मा नायनो अनेक समायनाबो होनना मिथिनाय जायो। आरो फ्रान्सनि केपिटेल पेरिसआवनो वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन बा गिबिसिन फेशन श'आ जागायजेनदोंमोन। फ्रान्सआव गोबां बुस्थुनि मा प्रडाक्शन कम्पानि दङ। बिनिनो इन्डिया माने राफेल फाइटार जेटखौ मा इन्डिया फ्रान्सनिफ्रायनो बायनानै लाबोदों। ओमफ्राय फ्रान्सआ गावसिनि निजा स्पेस प्ले स्टेशन दङ जायखौ सेन्टार स्पेट्रियेल गुवेनास होननानै मिथिनाय जायो। बे स्पेस प्ले स्टेशननि नामखौ दा फ्रान्सआ जोबोद डेभेलप हादोर, बेनिखायनो मा बेखौ इउरपनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन हादोर होननानै मिथिनाय जायो। आरो फ्रान्सआ बुहुमनि 4थि सबसे माहाजोनसिन हादोर। आरो बे फ्रान्सनि मेन इनकामा मानिफ्राय फैयो बिसिना टुरिस्ट आरो बायदिसिना प्रडाक्शन कम्पानि बा निउ इनोभेटिभ आइडिया बेफोरनि थाखाय फैयो। फ्रान्सनि हिन्जावफोरा बयनिख्रुइबो बांसिन जोरो होननानै मिथिनाय जायो बुहुमाव। मानि थाखाय मानोना फ्रान्सनि हिन्जावफ्रा गावसिनि हेल्थखौ फिट खालामनो थाखाय मा बायदिसिना एक्सारसाइज खालामो, योगा खालामबाय थायो। बेनि थाखायनो बिसोरनि माने देहाफ्रा मोजाङै थायो, बेनि थाखायनो बिसोर गोबाव जोरनो हायो। ओमफ्राय फ्रान्सनि गभर्नमेन्टआ 2016आव मोनसे रुल खालामदोंनो माने जाय जेब्ला दखानदारफ्रा बायदिसिना बिसोरो जाग्रा बुस्थु फानो, ओमफ्राय बे फाननाया मा बिसोरनि बुस्थुखौ जेब्ला बे दखानदारफ्रा मा फाननो हाया, बे फाननो हायालासिनो बे बुस्थुखौ ओरैनो गारालासिनो बे बुस्थुखौ फाननो हायाबा गावसिनि हादोरनि गरिब मानसिफोरनो बे बुस्थुखौ मा राननानै होनांगौनो जानो थाखाय। माने बेखौ ओरैनो गारहरनो नाङा होनो आरो गभर्नमेन्टआ, ओरैनो गारनो मोना बिसोरो। ओमफ्राय फ्रान्सआव टुर डे फ्रान्स होननाय मोनसे वर्ल्डनि बयनिख्रुइबो बांसिन बा देरसिन बिगेस्ट माने साइकेल रेस जायो। बे साइकेल रेसाव अनेक हादोरनि गासिबो मानसिफ्रानो मा पार्टिसिपेट खालामनो हायो गोसोबा। ओमफ्राय बियो साइकेल रेसआ माने नायनो थाखाय अनेक समायना आरोना, बियो बोसोरफ्रामबो फ्रान्सआव जायो। ओमफ्राय फ्रान्सनि मानसिफोरा मा जोबोद रेड वाइन आरो वाइट वाइनखौ लोङोनो बांसिन, माने जौ लोङो आरोना माने फ्रान्सनि मानसिफ्राबो। ओमफ्राय बिसोर बांसिन मा रेड आरो वाइट वाइनखौ लोङो आरोना बांसिन। ओमफ्राय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन आर्ट मिउजियामाबो मा बेबो फ्रान्सनि केपिटेल पेरिसआवनो दङ। ओमफ्राय बे मिउजियामनि मुङानो जादों लवरे मिउजियाम। ओमफ्राय बे मिउजियामा ओरैबायदि गिदिरनो माने मोनसे पिक्सारखौ 30 सेकेन्डनि थाखायल' नायोबाबो बे मिउजियामनि फुरा पिक्सारखौ नायजोबनो थाखाय सासे मानसिया माने 100 दिननिबो बारा नांगोन बे माने फुरा मिउजियामनि आर्टखौ नायजोबनो थाखाय। ओमफ्राय बे मिउजियामावनो वर्ल्डनि बयनिख्रुइबो फेमाससिन बा माने फुरा फेमास वर्ल्डनि बेफोरबायदि पेन्टिङा दं। बेनिनो मनालिसा होननाय, बे मनालिसायाथ' फुरा फेमास वर्ल्डआवनो, बे मनालिसायाबो मा बे मिउजियामावनो दङ। फ्रान्सआव लुइस फिलिप होननाय सासे राजा दंमोन। ओमफ्राय बे राजाया मा 30 मिनिटनि थाखायल' बे राजा जानो मोन्दोंमोन, मानोना बिनि बिफाया माने हरथात खरि माने बिसिनि दुश्मनफोरजों बा बिसिनि माबाफोरजों सुथुरफोरजों एटेक खालामजानायाव माने बिनि बिफाया माने जिउ गोमानांदों। ओमफ्राय बे जिउ गोमानायनि उननिफ्रायनो माने रावबो राजा जानो गैलाय हाखु दाखु माने बिनि फिसाला लुइस फिलिपखौनो मा 30 मिनिटनि थाखाय राजा खालामदावनांदोंमोननो। फ्रान्सआ मोनसे जोबोद क्रिएटिभ कान्ट्रि, बेनि थाखायनो मा दिनैसिम लानानै मा फ्रान्सआव दा 400थानिबो बारा बायदिसिना बुस्थुनि प्रडाक्शन कम्पानि दङ। बेनि थाखायनो फ्रान्सआ अनेक फेमास बा डेभेलप। आरो फ्रान्सनि केपिटेल पेरिसखौ मा सिटि अफ लाइट होननानैबो मिथिनाय जायो, मानोना बे फ्रान्सनि केपिटेल बे पेरिसआ मा हरनि समाव बे पेरिसनि लाइटआ माने सिटिया नायनो थाखाय अनेक समायना जायोनो, माने लाइटआ अनेक समायना नुयो आरोना बे हरनि समाव बे पेरिसखौ। फ्रान्सनिया मा ट्रेन्सपर्ट सिस्टेमखौबो जोबोद मोजां खालामना होदों, मानोना फ्रान्सआवनो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा बेरायनो थाङो नालाय। बेनि थाखायनो मा बिसोरनि गभर्नमेन्टआ बे ट्रेन्सपर्ट सिस्टेमखौ अनेक नोजोर होनानै माने जाहाथे मानसिफ्रा जेबो खस्थ' दा मोनथों, जेबो ट्राफिकआ जाथों, बेनि थाखायनो मा ट्रान्सपर्ट सिस्टेमखौ बे फ्रान्स हादोरा माने अनेक मोजां खालामना होदों आरोना। ओमफ्राय फ्रान्सनि बे केपिटेल पेरिसआवनो वर्ल्ड फेमास मा आइफिल टावाराबो मा बे पेरिसआवनो दङ। जाय आइफिल टावारखौ जों बयबो मानसिफ्रा खोनायोबो नुफेराखै। बे आइफिल टावारखौ सोरबा नुबायबो जानांगौ, बाट आइफिल टावारा मा नायनो थाखाय अनेक समायना आरोना। ओमफ्राय फ्रान्सआवनो मा
फुटबल जोनाया मा फ्रान्सआव अनेक फेमास बेनि थाखायनो मा फ्रान्सनि फुटबल टीमखौबो अनेक मोजां होननानै जों मोनथियो दाख्लैसो जानानै थांनाय वर्ल्ड काप 2022 नि बे फिफा वर्ल्ड कापआवबो मा फ्रान्सआ फाइनालाव जेनदों बिसोरो रानार्स आप जादों फाइनालाव ओमफ्राय बेनिनो फ्रान्सनिनो जाय किलियान एम्बापे बेबो सासे अनेक फेमास फुटबल बियो दासो बियो अनेक जौगागासिनो दङ बियो दानि जेनेरेसनाव बे किलियान एम्बापेयानो दाख्लैहाय मा गल्डेन बुटखौबो मा बे किलियान एम्बापेयानो मोनदों जाय सबसे बांसिन गल सोनो हाबा मोनो बेखौ मा किलियान एम्बापेयानो मोननो हादों ओमफ्राय फ्रान्सखौबो सबसे सेफेस्ट कान्ट्रिनि बेलायाव माने वर्ल्डआव बे फ्रान्सनि लिस्टआबो फैयोनो माने कान्ट्रिया माने बे फ्रान्स कान्ट्रिया अनेक सेफ आरोना बेयाव जेबो गिनांगौ गैया आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामगोन साबस्क्राइब खालामगोन गोजोन्थों।